गरेश्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ मसलपुरनि सोलायै आथिखालनि पामरुप रङिया जासिगोनखौ लानानै गिबि खेब खुगा बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव बयबो मिन्थिगौदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मोनसे गोनांथार बिथोन फोसावनायखौ लानानै बिटिआर मसलपुरनि थागिबि सुबुंफ्रा गोबां सोंखारिनाय आरो खुद्रिनायखौ नुनो मोननाय जागासिनो दं। आरो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गरेश्वर आरो तामुलपुर पुलिस थानानि बिजिरसालिखौ मसलपुरनिफ्राय आथिखालनि कामरुप रङियायाव लाबोनाय जासिगोन होननानै मोनसे नटिस होदों आरो बेखौ लानानैनो बिटिसिआव गोबां सावरायनाय जागासिनो दं आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गिबि खेब खुगा बेखेवदों। बिदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा फोरमायदों फै जों मिन्थिना लानि। এইটো गरेश्वৰৰ কোনোবা এজন মানুহে দিছিলে হ'ব পাৰে তেখেতসকলে মছলপুৰত আহিবলৈ প্ৰায় 3খন গাড়ী চেঞ্জ কৰিব লাগে, সেইকাৰণে কোনোবাই দিছিলে চাগে। এইটো লৈ পেলাই মই মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিম। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।